बिजनी डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव थांनाय 14 सेप्तेम्बरनिफ्राय बिजनी दावराइबारि गामिनि थागिबि रुंसारि दनेश्वर बसुमतारी थामहिनबा बिटिआरनि एसीएस नरेन चन्द्र बसुमतारीनि अनसुला बिफानि मुङै गोसोखां जोलुर बादायलायनाय हाबाफारिया बिजनी डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स एसोसिएशननि गेलेग्रा फोथाराव सोलिगासिनो दंमोन। थिग दिनै बिदिनो जोबथा एबा फाइनाल खेला बे खेलायाव गेलेदोंमोन बलामगुरि राइजिं क्लाब आरो बेनि हेंथायै बिजनी हाथरखि क्लाब। बिजनी हाथरखि क्लाबा 3 गल आरो बलामगुरि राइजिं क्लाबा 4 गल मोननो हानानै बलामगुरि राइजिं क्लाबा 1 गल फारागथियाव देरहासार जानो हायो। मख'जाथावदि बे जोलुर बादायलायनायखौ बिटिसिनि एसीएस नरेन चन्द्र बसुमतारी बिथाङा ओनसोलनि लाइमोनफोरखौ गेलेनाय फारसे जौगालांहोनांगौनि थांखिजों दान होनानै बे गेलेनाय हाबाफारिखौ बिजनी डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स एसोसिएशननि जोहै होनाय जायो। खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि 24/7 नि खौरांगिरि नोंथांमोननिसिम जे दिनै बे बिजनी डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स एसोसिएशननि प्लेग्राउन्डआव धनेश्वर बसुमतारी मेम'रियेल ट्रफि एन्ड काम प्राइज मानि फुटबल टुर्नामेन्ट दिनै फाइनाल मेट्च दंमोन। धनेश्वर बसुमतारी आंनि बिफा आफा जायो। बिथांनि मुङै बे ट्रफिखौ होनाय जादों। थांखिया बेनोमोन जे माने बिजनी ओनसोला सिगांनिफ्रायनो फुटबल एबा अन्यान्य स्पर्ट्स भलिबल आरो गुबुन गुबुन स्पर्ट्सआव गोबां आग बारायनायखामोन। दा बे फुटबलनि बोहैथि फुटबलनि गासिबो जेरै क्लाबफोरखौ बा बे सिङावहाय गेलेनाय गोबां जोंनि जाखांबोनाय लाइमोन गेलेगिरिफोरखौ बेबायदिनो मोनसे प्लेटफर्म एबा फोथार होनानै जोङो बिसोरखौ गेलेनायाव आखा फाखा खालामनानै जोङो नट अनलि बिजनी साब डिभिजन अर बिटिसि आसाम बा नेशनेल लेभेलाव लांनानै बिसोरो मोजां रोंगौथि मोननानै जाहाथे नाम खामायनो हायो, लोगोसे गुबुन गुबुन साख्रि बाख्रियाव जाहाथे बिसोरो गावसोरखौ सोसननो हायो बेबो थांखि लानानै आरो बिसेसकै फुटबला जिहेतु बयनिख्रुइबो साबसिन मोजां मोनजानाय मोनसे गेलेमु स्पर्ट्स मस्ट पपुलार स्पर्ट्स, गतिके बे फुटबलाव गोबां पटेन्सियेलिटिस दङ आरो जोंनि इयुथ्सफ्रा बेवहाय उन्दै समनिफ्रायनो गेलेबोयोखाय जों बिसोरखौ जुदि प्लेटफर्म होनो हायोब्ला बयबो इयुथ्सफ्रा आवगायलांगोन होननानै बे खेलाखौ फाथिनाय जादों। एबार गिबि खेबनि थाखाय होनाय जादों, खिन्थु बोसोरफ्रामबो सोलिबाय थागोन। जोंनि गेजेराव गोबां लाइमोनफोर दं सार, सोरबाया गेलेयो सोरबाया गेलेया। गेलेनायनि फारसे माबाफोर खावलायगोन नामा लाइमोनफोरखौ? निश्चय लाइमोनफ्रा स्पोर्ट्स गेम्स एन्ड स्पोर्ट्स मास्ट बी ए पार्ट अफ लाइफ स्टाइल। एक्चुअली जिकुनु धरननि गेम्स एन्ड स्पोर्ट्स फुटबल नट अनलि फुटबल जे जाय जेरावनोखि राब दं रोंगौथि दं बा इन्ट्रेस्ट दं बे गेलेनायखौ खालामनांगौ आरो बेफोरखौ पपुलाराइज खालामनानै आरो बांसिन जोङो बयखौबो एट्रेक्सन खालामनो थाखाय फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय 23 अक्ट'बरसिम बड'लेण्डआव जोङो इन्टार 6 शिड्युल काउन्सिल प्रिमियार फुटबल लिग नर्थ इस्टार्न रिजननि 10टा 6 शिड्युल काउन्सिलफोरखौ लानानै फुटबल ट्रफि जोङो खुंनो थांगासिनो दङ। बे बिजनी डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स प्लेग्राउन्डआवबो बे गेलेनाया जागोन, 2 गेलेनाय जागोन बेवहाय आरो बेबादिनो जोङो क'क्राझार, मुसलपुर आरो उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव 4 भेन्युआव जों बे खेलाखौ खुंनो लादों। थांखिया बेनो जे मोनफ्रोमबो काउन्सिलफ्राव ट्राइबेल काउन्सिल हिसाबै गोबां फुटबलनि पटेन्सियेलिटिसफोर दङ, इयुथ्सफ्रा बिराद पटेन्सियेलिटि दङ। जोङो इण्डियान सुपार लिग जा, इण्डियान प्रिमियार लिग जा, अन्यान्य क्लाब फुटबल जा, स्टेटनि गोबां डिपार्टमेन्टफोराव गेलेनाय जों बांसिन जोङो ट्राइबेल बा बर' सेंग्राफोरखौ जों नुनो मोनो। खिन्थु जोंनि बे काउन्सिलनिफ्राय जोंहा मोनसे सेपारेट गेलेनो हानायनि मोनसे जों स्पेस जों मोना, स्कप मोना बा प्लेटफर्म मोना बा सुबिदाखौ मोना। स्टेटनि माबानानैबो जों रिप्रेजेन्ट खालामनो हाया जे आसाम बा इण्डिया हिसाबै जों रिप्रेजेन्ट खालामनांगौ। थिग बेबादिनो जाहाथे मोनफ्रोमबो काउन्सिला गावबागाव काउन्सिलखौ रिप्रेजेन्ट खालामनो हायो, गेलेनायनि थाखाय मोनसे स्पेस मोनो, बे थांखिखौ सिगाङाव लानानै बे इन्टार 6 शिड्युल काउन्सिल फुटबल प्रिमियार लिगखौ जोङो खुंनो थांगासिनो दङ। दिनै जोंनि बे बिजनी डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स एसोसिएशननि फोथाराव जोंहा मोनसे मेम'रियेल ट्रफि जानानै थांबाय फाइनाल गेम, आरो बे फाइनाल गेमा मोजाङै जाफुंलांदों आरो जों गोजोननाय मोनदों। जोंजों लोगोसे गोबां रायजो राजा आलासि बिथांमोनहा फैनानै जोंखौ सहाय सहजुगिता खालामफैदों। बेजों लोगोसे बे खेलाया जोंनिया आसलते मेम'रियेल ट्रफि काम प्राइज मानिमोन। बेखौ जोंनो डाटा हिसाबै गसंदोंमोन जोंनि बे जायगानि बिजनी नोगोरनिनो सासे
आगोमा फिसा नरेन चन्द्र बसुमतारी बिथाङा दा आथिखालनि बिटिसिनि सेक्रेटारि आरो बिथाङानो बे बान्थाखौ बानदोंमोन आरो बे बान्थानि गेजेराव जोङो रानार्स आपनि थाखाय 20 रां बेसेबांमोनलाय 20,000 आरो बिनिफ्राय चेम्पियनशिपनि थाखाय 30,000 होनाय जादों आरो बिनिफ्राय बेवहाय दिनैनि गेमनि थाखाय बेस्ट प्लेयार हिसाबै जोङो 2,000 रां बान्थाखौबो होनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंना 11 थारिखनिफ्रायनो जागायजेनदों आरो बे जागायजेननायाव सानफ्रामबो मोनफा मोनफा गेमाव जोङो साफा बेस्ट प्लेयार हिसाबै होबोदों आरो बे बेस्ट प्लेयारफोरखौ जोंनि खेलाजों सोमोन्दो थानाय बा गेलेनायजों सोमोन्दो थानाय रायजो राजानि तरफनिफ्रायबो बा जोंनि कमिटिनिफ्रायबो 500 रां सानफ्रामबो बान्थाखौ होबोबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो जोंनि बिडिएसिनिफ्राय जोङो बे गेलेनायनि आयदायाव जोङो प्रग्राम खालामबाय थायो आरो बे प्रग्रामफोरा आसाम फुटबल एस'सिएसन बा फेडारेसननिफ्रायबो जोंनियाव बिथोन फैयो आरो बिथोन मथैबो जों खामानिखौ मावबाय थायो आरो बेबायदिनो जोंनि सिभिल साब डिभिजन लेभेलनि मोनफ्रोमबो सिभिल साब डिभिजनाव मोनफा मोनफा स्पर्ट्स डिस्ट्रिक्ट एस'सिएसन थायो आरो बे एस'सिएसननि 10 एस'सिएसननिफ्राय आरो मोनसे जोंनाव 10 जन हिसाबै जननि मोनसे खेलाया जोंनि बे बिजनीनि प्लेग्राउन्डआवनो जाबावगोन आरो बियो जोंनो ओरैनो टेन्टेटिभलि थारिखखौ हरनाय मथे 7 अक्ट'बरनिफ्राय जानो गोनां आरो बे 7 अक्ट'बरनिफ्राय जों बे आन्डार 17 गेलेग्राफोरखौ लिंहरनानै जों बेवहाय इन्टार डिस्ट्रिक्ट बे टुर्नामेन्टखौ फाथिबावनाय जागोन। दा आरो बेबायदिनो गुबुन गुबुन आयदायावबो जोङो भलिबल बा काबादि बा बेडमिन्टनखौबो फालिलाङो बा खुंलाङो आरो बेजों लोगोसे नै रिसेन्टलि जोंहा मोनसे डिसिसन जाखांबाय जोंनि बे डिसिसना 6 शेड्युलनि एरियानि गेजेराव 6 शेड्युल जोंनि बिटिसिनि 6 शेड्युल आरो गुबुन गुबुन नर्थ इस्टनि 6 शेड्युलनि 10टा टिमनि मोनसे खेला आरो जाबावगोन। बे खेलाया 9 थारिखनिफ्राय 23 थारिखनि गेजेराव जागोन आरो बे 9निफ्राय 23नि गेजेराव जानो गोनां खेलानि गेजेरावबो जोंनियावबो 10 थारिखनिफ्राय 18 थारिखनि गेजेराव मोनबा गेम बेवहाय जोङो फाथिनाय जागोन। बेखौ जोंनि बिटिसि सरकारनिफ्रायनो जोंनि जायगाखौबो सिलेक्सन खालामनानै लानाय जादों। दा बेखायनो आं आसा खालामो बेवहायबो जोङो डिसिप्लिन भाबैनो सरकारजों लोगो नांनानै रायजो राजा आरो जोंखौ मोजां मोनग्रा माखासे ससियेल वार्कारफोर बिथांमोन दं बा खेलाखौ मोजां मोनग्रा बिथांमोन दं बिथांमोननि सहाय सहযোगिताजों बे खेलाखौबो जों बेवहाय मोजाङै मोजां फाथिनानै खुंगोन बेखौ जों आसा खालामो आरो बेबायदिनो जोङो प्रत्येक बोसोरावनो जोंनि बे एक्टिभिटिसफोरखौ लाखिबाय थायो आरो बे एक्टिभिटिसनि दारैनो जोंनिफ्राय गोबां खेला गेलेनानै प्रफेसनेलि बा जोंखौ बे खेलाखौ गेलेनानै एसे साख्रि मोननाय मोनसे गावनि आथिङाव गसंथानो हानाय बेबायदि सुबुंफोरखौबो जों मोनलांदों। बेखौ